Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा लोगोफोर जोबोद मोजां आपडेट बेनो जाबाय STP नि थाखाय स्कलारशिप ओंखारबाय जायनाखि नोंथांमोना HSLC HS पास जाना दङ। दा फाइनाली राङारि अनसुंथाइ गभर्नमेन्टनिफ्राय गोदान अफिशियेल नटिफिकेशन नोंथांमोना स्कलारशिप एप्लाइ खालामनो हाबाय आरो बिनि लास्ट डेटआ नोंथांमोना 30 जुन मोनदों। जों बेनि सायाव गासैबो डिटेल्सखौ नायगोन। दा जाय नोंथांमोना आंनि चेनेलाव बड' जब इनफ'आ गोदान स' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लानो हागोन आरो लोगोसे गोदान गोदान साख्रि फैगासिनो दङ नोंथांमोना लेटेस्ट आपडेट मोननो हागोन। दा जायखिजाया गोबाव खालामा जों थांनिफ्राय अफिशियेल नटिफिकेशन नायगोन। दा बे राङारि अनसुंथाइखौ सोर बादिया मोनगोन मारै एप्लाइ खालामनांगौ जों बेखौबो दानिया नायनोसै फैदो। दा फाइनाली आं फैबाय अफिशियेल नटिफिकेशन नायनोसै अफिशियेल वेबसाइटआव नोंथांमोना मोनगोन लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ। थ' बेनो जाबाय WPT आसामनिफ्राय फैनाय STP नि थाखाय स्कलारशिप ओंखारदों देन जों बेखौ नायगोन गोबाव खालामा। थ' बेनो जाबाय स्पेशल स्कलारशिप जायनाखि नोंथांमोना दाखालिसो मेट्रिक पास जादों आरो लोगोसे हायार सेकेन्डारि पास जादों जों बेनि सायाव नायगोन। एन्ड 2020 आव नोंथांमोना ग्रेजुवेट आनएमप्लयड नोंथांमोना स्कलारशिप एप्लाइ खालामदोंमोन बेनि जेबो आपडेट गैया। जेब्ला स' नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट फैगोन नोंथांमोना बेबायदिनो आपडेट लाना फैगोन। दा बे जाबाय WPT निफ्राय होबाय थायो बेबादि स्कलारशिप जों बेखौ नायग्रोगोन अफिशियेल नटिफिकेशन माबादि सिस्टेमाव मोनगोन। दा गोबाव खालामा स' नोंथांमोना बे STP स्कलारशिपखौ एप्लाइ खालामथार मानोना बे राङा एबा फैसाया जोंनिनोखा। स' बेखायनो नोंथांमोना बयबो एप्लाइ खालाम जायफ्रानोखि क्राइटेरिया गोरोबो। स' बिदिब्ला जों माबादि सिस्टेमाव खालामनो हागोन जों दानिया नायनोसै फैदो अफिशियेल नटिफिकेशन। दा बे जाबाय नटिस दा नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों बेनो जाबाय STP मेरिटरियास स्कलारशिप होनना बुंदों माने फाइनान्सियेल राङारि अनसुंथाइ स' नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामनो हाबाय। स' बिनि लास्ट डेटआ 30 जुन बे एड्रेसाव नोंथांमोना हरनांगोन नोंथांमोना हैनांगोन अके स' नोंथांमोना साबमिट खालामनांगोन आरो मोनसे फर्मेट दङ जों बेखौ नायगोन जेराव नोंथांमोना फर्म फिलआप खालामनांगौ आसामनि जाथारनांगोन। बेनिफ्राय सेकेन्ड नाम्बाराव ओरैबायदि बुंदों स्टुडेन्ट्सआ नोंथांमोना 80% मोननाय जाथारनांगोन बेनो जाबाय मेट्रिक पास जानायाव अके देन बेनिफ्राय 75 नोंथांमोना हायार सेकेन्डारियाव दाखालि पास जानाय जायफ्रा रिसेन्टलि पास जादों नोंथांमोनासो बेयाव हागोन अके एन्ड बेनिफ्राय सिगांनिया बेयाव हानाय नङा बेखायनो 2023 होदों जेराव नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन। देन बेनिफ्राय गासैबो हानाय नङा जायनाखि पार्सेन्ट दङ बेबायदि। दा अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय जायनाखि पार्सेन्टआ गोरोबबाय देन बेनिफ्राय जेनेरेल उनाव फैगोन जेब्ला फैयो नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन। दा बेखाय स' नोंथांमोना जेबो चान्सखौ मोननाय नंला जायनाखि पार्सेन्ट गैया। देन बेनिफ्राय नोंथांमोननि बे राङारि अनसुंथाइया दा एप्लाइ जागासिनो दङ नोंथांमोना एड्रेस नुनायाव हरबानो जाबाय। देन जों नायनोसै गोबाव खालामा फर्मेटआ माबादि जागोन स' नोंथांमोना नै एप्लिकेसन फर्म दङ बेयाव क्लिक खालामबानो डाइरेक्ट फर्मेटआ ओंखारगोन आरो लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ आरो नोंथांमोना बेखौहाय डाउनलड खालामनानैबो लानो हागोन। दा बे जाबाय फर्मेट स' नोंथांमोना बेबायदि मोनदों दा फार्स्टआव नोंनि नाम फादार्स नेम बा मादार नेम बेयाव होनांगोन एन्ड जेन्डार नोंथांमोना मेल फिमेल होदो बार्थडे होदो बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट हरनांगोन मबाइल नाम्बार होनांगोन 7 नाम्बाराव बेंक डिटेल्स गासैखौबो होनांगोन बेनिफ्राय 8 नाम्बाराव एड्रेसखौ नोंथांमोना होनांगोन 9 नाम्बाराव बबेनिफ्राय पास जादों नोंथांमोना बेखौ होनांगोन स्कुल नेमखौहाय कलेज नेमखौहाय एन्ड बेनिफ्राय 10 आव एक्जामिनेसन नेम हमना ला HSLC एबा HS आरो नोंथांमोननि इयार अफ पासिंखौ होदो 2023 एन्ड बेनिफ्राय पार्सेन्टखौ नोंथांमोना होनांगोन आरो लोगोसे मार्कशिट नोंथांमोना गासैबो हरनांगोन। स' बेनिफ्राय आधार नाम्बार दंबा हरनांगोन गैयाबाबो जेबो नङा बेनिफ्राय डिक्लेरेसन दङ बेयाव नोंथांमोननि प्लेस डेटखौ होनानै साइन होनानै नोंथांमोना बे गासैबो डकुमेन्ट्सखौ होनानै गुवाहाटियाव हैनांगोन स' नोंथांमोना साबमिट खालामनांगोन 30 जुननि सिगां। स' बेनोमोन एप्लाइ प्रसेस बेनिफ्राय स्कलारशिपनि आपडेट आसा खालाम नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक एन्ड कमेन्ट खालामदो आरो जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। स' बेनो जाबाय नोंथांमोननि मेरिटरियास स्कलारशिप STP नि थाखाय जेराव पार्सेन्ट नांगोन 80% बेनिफ्राय 75% नोंथांमोनाहाय बेयाव नुनो मोनदों।